Halo logoफोर, good morning, welcome back my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै फुं जामोथे आङो ब्लग बानायबाय, फुं जामोथे माने सान ओंखारबाय आरो 7:30 जाबाय। ब्लग बानायबाय, नै जोंना लामाया बिदि जानानै दं आरोना, बेखौ नै मैया माने बाबाया दानजोब्बाय आरो आं दाननायफोरखौ भिडिअ लानो मोनासै, खारन बेलेग खामानि मावदोंमोन आं। ओमफ्राय दिनै नै फुंनिफ्रायनो हाग्रा सननाय माबा सननाय खामानि जागासिनो। दिनै फुङावहाय ब्लग लानायनि जाहोना जाहैबाय आङो दिनै मैगं थाइगं एसे बुथुमनो नागिरदों आरोना। मानि थाखाय मैगं बुथुमनो नागिरदों आं फुं जामोथे, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै जोंनि लामाखौ माबायदि नुयो लोगोफोर, अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो। न'आ नै जोंना ब्रिटिश जुगनि न' नालाय, थिंआ पुरा कालार जाजोब्बाय मारामजोंनो। चलो नै नोंगुमैया आंखौ नै साइकेलाव माबायदि नारदों, सलायबावासो बियो, ओरैबायदि नारबाय बारे नारबाबो माबाबाबो थिखोबावोसो बियो आंखौ ना। मैगं लायनो नागिरदों जोङो, बेसर मैगं। नोंथांमोना जोंनि खेथि मावनायफोरखौहाय आं मोनफा मोननै भिडिअ होनाय जायो, बाट इसेबां मानि होनाय जाया। आं बहुद मावनाय दङ। नैबेबो फानलु नै थाइबाय, बेखौ बिनिबो भिडिअ लानाय जायाखै आङो, गायबाय आरोना, फिथाइ थाइलायबाय। बे जोंना बाबानि, ओमफ्राय जोंना एसे गोजानावसो नालाय, ओमफ्राय भिडिअ लानाय जायासै। ओमफ्राय दाबो थांबाय थानोसै जोङो, थासुमलि बायदिसिना लायनोसै। मानि थाखाय मैगंखौ बुथुमदों फुङावनो खोन्थानोसै आरो। स' बिदिब्ला थबाय थादो। नै दुन्दियाबो हारि हारि दुन्दिया बागान। माखौ फुना लांबायानो आङो। अ दुन्दियाखौबो लानांगोन होनलायबावो, आं लांखांबायानो, फाथाखौ मोनस्लाबाय। थदो बिदिब्ला थांबाय थानोसै। फैयै फैयै बेसर बारि आहिगल। नैबे माबा गोबोरखि हासार, माने बेखौ गायखांबा फानलु गायनायनि प्लानिं दं नालाय बेवहाय, ओंखायनो आरो लोगोफोरनि नायनो हागोन। ओरैबायदि बेसरा मोजां जादों, बुंनोनो नाङा आरो। नै ओरै 2 बिगा दंखायो बेवहाय। दिनैहाय आदा आदि फुनांगौ जासिगोन आरो, ओरैबायदि बुरजा मानसि नांसिगोन। दा बेलासि माने दा फुंनि आरो बेलासिजों आङो ब्लगखौहाय बेलासियाव ब्लग एसे लानो नाजागोन आरो आं। हाजिराफोर बेसे बुरजा फुयो मा फुयो, नोंथांमोना माबायदि फुयो माबायदि हरो खोन्थानि दिनैहाय। थांखु लानायमोन दा सोरबा बिसोर फुग्राफोरा जोंना। स' लोगोफोर नायलांबाय थादो, नोंगुमैया माबायदि बिसोर फुयो नायदै। दोंसेसो बुगोन बियो। नायाब्लाय थादों मालाय। नै बिसरा बैथिं साइडजोंहाय माने एसे गोजौसिन आरोना, ओमफ्राय जों एफा गोजान थांलायलायना, बारा नाङा नालाय, जानो आन्थाल'सो नालाय, बेनिखायनो नै मासो नै जाबायदि गोरलै नरम जानानै दङ, जानो ओरैबायदि बरिया। बैयो लोगोफोर बुद्धिस्ट मन्दिर, साकमाफोरनि मन्दिर आरो। सुदो बिदिब्ला फुबाय थानोसै आरोना। बस'खाबाबो जायो, डाइरेक्ट माथो हाजों जाजों लांनो। भिडिअ लानायाव नांजोब जानायखौ फट' खालामनोसै साइडआवहाय केमेरा खालामनानै दं। ओरैनो हमनानै बोनांगौनो, ओरै खारबाय ओंखाना लोगोफोरनो ओरै खनसेनो दसे फुनाय नाङा आरोना, ओरै नांगौ। मुथासे जाबायानो। ओरै फट' लानो होदोंना लानो नागिरदों। नुफेराहाय बिसोरखौ बिदि माबानाय, सिखाजों गोदानाय। आल्लाहां नायलाय नोंगुमैनि फावा, रोदाखौ फुरा सिखा। ओइ माबाया मनाया बगोन नायलाय। एसेबां गोलाव गारलायनाङाथ' आयु, माथो बिलाइल' थाहैबाय नायलाय। आबै बिसर मैगं जानो रोङा नामालाय गथियालाय, हनै रोदाखौनो एसेबां गोलाव गारबाय। रोदायानो माबायानो गैया, देन्थाखौ गारजोब्बाय। Look this. जेवनो हास'नानै बायदि होनदों। नै बोरै जाबाय, गावहा इजि जाहैनायनि आरो। गोरलै खामानि बेफोरो। गोरलै खामानि नङा बेयो। लोगोफोर मैगं बुथुमनायनि जाहोना जादों, नोंगुमैया दिनै न'आव थांगोन दा? औ थांगोन।
नंगुमैया दिनै न'आव थांगोन हारसिं थांनाय जासिगोन आरोना नंगुमैया आं थांथ'नाय जानाय नंला मानो होनोब्ला न'आव थांनाया माने माइ माने बोखांनायनि आरो दांग्रि सरनांगौ मानांगौ मारा होनायनि मानायनि खामानि आरोना ओमफ्राय बेखायनो नंगुमैया थांनो नागिरबाय ओमफ्राय आंथ' थांथ'नाय जानाय नंला मानो होनोबा आं एम्फौ लादों नालाय एम्फौआ माने बिमानो रुंग'बाय आरोना दिनै रुंग'दों गाबोन बिस्थिबार सुक्रबारनिफ्राय ओरैबायदि माने बिलाइ खानांसिगोन जानाय भर जासिगोन नालाय ओंखायनो आं थांथ'नाय जानाय नंला आरोना सोरबा बायदि साननो हागौ माइ बोखांनाय बोथोरावबो न'आव फैया बिमानि न'आव थाबाय थायो बिदि नङा खामानिया खारन होजों बारा हेभि खामानि गैयैखाय जोङो बेयाव फैनानै मावफैदोंमोन आरोना ओमफ्राय दा माइनि बोथोराव नंगुमैया थांखासिगोन दाख्लै खोन्थाहरखाबाय न'आवहाय आं थांनाय जानाय नंला होननानै ओमफ्राय जेबोथ' नंखाया नालाय आं माइबो हानो रोङा आरोना लोगोफोर नंखायखौलाय मा होनो हानो रोङो खिन्थु मुथि खानो रोङा आं मोजाङै बिदि आरो माइखौलाय माबासो होखागोन मा होनोमोनलाय थिखा ना थिखा हानाय थिखासो हाखागोन आरो माखासेखौ एसे हागोन आरो नंगुमैया हाहैसिगोन नंगुमैया भिडिअ बानायबा एडिट खालामना होनोसै आं भिडिअखौ लाखाया मिथिखायो आङो ओरैबायदि मबाइल हमनो बाखायो आरो बहा माबा खालामनो बेलाय खालामा बियो लोगोफोर बिदिब्ला जोङो मैगंखौ खाबाय थानोसै दसे उनाव लोगो हमनोसै आरोना आरो मा लायबावो एसे थाथ'दो दे लोगोफोर नेक्स्ट लकेसनाव मोनफैलायबाय जोंनि था बागाना थासुमलि बागानानि नंबाय नै थासुमलि गेजेर साइकेल लागासिनो दायो थाइसे फुनोसै आरोना लोगोफोर जोंनिथिंनिया मादि फुयो नोंथांमोना नायदो थाखौहाय जोंनिथिंनिया इजि जायोना ना सोरबा बायदिया मादि फुयो जोंथ' मिथिला जाहैबाय जोंनिथिं बादि फुयो आरो नोंखौ फुनोसै माबायदि फुयो दे गना लायदो लोगोफोरनो दुरुंखौ बिदि खाना लाबाय आरोना थास बिफाङाव गनखौ बिदि सोबाय ओमफ्राय 1 2 3 go यो गिटार आयौ होजायाखै माबा सोंनायानो राखिले आंहासो भिडिअ जागोन ना जायाखै नोंखौ नायनो हेल' गजाय होजोब्बाय थासुमलि बेसर मैगं ओमफ्राय था बिलाइ थासुमलि बिलाइ बे एम्फौनि थाखाय आरो नै नेक्स्ट लकेसनाव मोनफैलायबाय जोङो जोगोनार खानो नागिरदोंमोन माने लाव होनो आरो दंहाव जोगोनार हायदो मोनाखै नैबेयावनो थासुमलि बागान नैबेयावहाय जोगोनार बारि जोगोनारा नै जाथि जुथि जाजोब्बाय फिथाइ थायनाय दं आरो थाइगं थायनाय ए नामार नैबे लांदां दंथ'यो आरोना बेयाव मा गायनाय जागोन दा मिथिथ'आ बेयाव पुरा जोगोनार माबा जादोंमोन ओमफ्राय जोगोनारखौ बिजौ खाखांनानै बारा एसे जाथिया जानायखाय माने हालौबाय आरो गुमै फावनायलाय जोगोनार गिसौ मोनसे होदावदो जोगोनारनावलाय ओरैबायदि गोथाव आरोना फिसा फिसासै आरोना लोगोफोर नै आङो दायो दुबिया स्टेसन मोनफैबाय नंगुमैखौ दोनफैदों आरो नै नंगुमैयाबो मनासे मैगंफोरा जाखाबाय आयौ बेखौ थिखोलानांगौआ दं बियो बिदियाव थांबाय थानोसै थांदो दे थांसिगोन खामानिया थाब थाब फोजोबना फैफिन दे आंखौ लांनो फैफिननांगौ ना नोङो माहा उदालगुरियावबो डिउटि दंनो बेहा गहपुरावबो उदालगुरियावबो डिउटि जाबाय दे लाय बेचारा गथ'आ गनाय नंला दिनै ट्रेनावसो एसे जिरायलांनो मोनसिगोन नों सानसे बालायलायनाय ओरैनोथ' जिरायनो मोनखाया नालाय दुबिया स्टेसन आहिपालु जिरायगासिनो ट्रेन नेगासिनो जों लोगोफोर मबाइल नुनायखाय नंगुमैया नायलाय माबा नेट नाङा नालाय न'आवथ' नेट नाङा नालाय ओंखायनो नायनाया एकदम माबा जाथारदों जल्दी कामটো শেষ কৰি পেলাই আহিবি দেই
दिनै खै तारिख 23 बेबो 22 वाला अरे 10 दिन है गोबाव स्टेसननिफ्राय जिरायबाय थादों थ' बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरो एसेयावनो फोजोबनोसै थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आङो बेलासियाव ब्लग लानो सानदोंमोन आरोना दहाय माने भिडिअ होनाय जादोंमोन आरो बेलासियाव आं बिसोर फरायनायनि ब्लग लागोन खिन्थु आङो लागोन बेखौहाय एक्सट्रा होनांसिगोन आरो बेखौ स' थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल बाय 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 बायबो होनहराहाय नोंखौ बाय बायबो होनहराहाय आरानि गथ'